नैजिबा बा 30 खेब बिथांखौ लोगो हमग्रा सासे व्यक्ति ओरैबायदि अयथासारै जोंनि दैदेनगिरिखौ हारिखौ फोथांग्रा सासे व्यक्तिखौ सुथुरा दिनै इनाय बानायै मोनसे फिसा रुमाव सोसोनानै साजा होनायखौ दिनै जों नुगासिनो दङ नाथाय जोंहा फोथायनाय दङ जों सानसेब्लाबो बिथांखौ जों उदां महरै मोनगोन आरो बिथाङा बर' हारिनि जारिमिनाव जे गावखौ बावसोमदों जोंनि जारिमिनाव बिथाङा गोख्रों मोनसे जारिमिनखौ गालांदों बिथांखौ जारिमिना जेब्लाबो जोंनि गेजेराव गोथाङै लाखिगोन आरो दिनै बिथाङा बेबायदि गाज्रि समाव दङब्लाबो जों बिथांखौ थुलुंगाखांहोनो थाखाय बिथांनि गोगो देहानि थाखाय जों इसोरनि गुरियाव आरज गाबनो थाखाय आरो बिथाङा जि जेंनायाव दिनै खोबथे जानानै दङ बे खोबथे जानाय जेंनानिफ्राय बिथांखौ उदां खालामनो थाखाय जों इसोरनि गुरियाव आरज गाबनो जों बे रन्जन दैमारि अर्थात डिआर नाब्ला सारनि जोनोम साननि बे फारिलाइखौ जोङो लानाय जादों बेवहाय आङो जोबथारनायाव हामबाय होनबावदों नोंथांमोना नोंथांमोननि बे बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै जोंनि गेजेराव नुजाथिफैनायखाय आङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि सेन्ट्रेल कमिटिनि एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि जानानै नोंथांमोनखौ बे फारिलाइयाव गोसो गोथारै बरायबाय होननानै फोसावनानै आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों साबायखर